BLT नि गिबि मुंख्लं अन्थाइग्रा बड'सा बिथाङा उदालगुरि जिल्लानि नैबे खाग्राबारि ओनसोलनि बिथाङा बे ओनसोलखौ गोबां बिहोमा होनानै दैदेनदोंमोन बर' माहारिखौ बुहुमाव गेरेमसा माहारि दानायनि थांखिजों जिबायदि सोमावसारदोंमोन बे सोमावसारनायाव बिथाङा मैखोमै बाहागो लादोंमोन नाथाय बिथाङा अबथिरा 1992 मायथाइयाव मुंख्लं जादों सुथुरनि आखायाव आरो बिथांनि मावनाय दांनाय बिथांनि सानस्रि आरो आदर्शखौ फोथांनानै लाखिनो थाखाय बे ओनसोलनि गोरों गोरा मेलेमजिबि बिथांमोना खौसे जानानै 2004 मायथाइनिफ्राय जोहोलाव अन्थाइग्रा बड'सा भारतनाङारि बुलुर बादायलायनाय होननायनि मोनसे बहाय बुलुर बादायलायनाय एबा भलिबल कम्पिटिशन खुङो आरो बियो देग्लाय 21 बोसोराव आगान सुरबाय जानुवारि दाननि 7, 8, 9 सानथामनि हाबाफारि लानानै नैबे गेलेग्रा फोथारावनो खुंनो थाखाय जोंनि खाग्राबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो खाग्राबारि आनसलिक गेलेमु आफाद लोगोसे बे ओनसोलनि गोरों गोरा मेलेमजिबि बयबो साखाफारा जादों 7 खालि गासैबो टीमा सफैगोन 8 जानुवारि खालिनिफ्राय फुंनिफ्रायनो बे हाबाफारिजों लोगोसे बुलुर बादायलायनायाबो जागायजेनगोन बेनिफ्राय 9 जानुवारि खालार खालि जोबथा गेलेनाय बादायलायनायखौ बेखेवनो थाखाय बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथाङा बाहागो लाफैगोन RC एबा जों ओनसोलनि रायजो राजाया 8 खालारनिफ्राय बे बादायलायनायखौ खुंनो थाखाय जेरैबायदि साखाफारा जानांगौ बे साखाफाराया जोब्बाय टीमखौ दोननाय बिथांमोनखौ जाहोनाय गेलेनायनि थाखाय जेरैबायदि अफिसियेल पारमिशन जेरैबायदि नांगौ बेखिनि हाबाफारिखौ जोङो मावफुंजोब्बाय गोजोनथाव बाथ्रा बर'नि सासे मिलौदो सेरजा हुगिरि डक्टर गोमोथाव बसुमतारी बिथांखौबो जोङो बे हाबाफारियाव सेरजा हुनो थाखाय खावलायनाय जादों आरो बिथाङाबो 9 खालार खालि फैगोन दा बेहाय अल इन्डिया इनभाइटेशन हिसाबै एबा भारतनाङारि हांख्रायनाय बुलुर बादायलायनाय महरै दिल्लीनिफ्राय टीम दङ झारखन्डनि दङ गुजरातनि इनकाम टेक्स फैगोन मालिगाव रेलवे बेबायदिनो जोंनि ओनसोलनिफ्राय भेरगाव डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशननिफ्राय मोनसे टीम थागोन सरभग बेबायदिनो गासै मोन 8 टीमा बे गेलेनायाव बाहागो लागोन आरो जोबथा बादायलायनायाव जाय देरहासार जागोन एबा चेम्पियन बिथांमोननो 50,000 बान्था होनाय जागोन आरो जेननायनो 30,000 बान्था होनाय जागोन दा गासैबो साखाफाराया जोंहा जोब्बाय फिसा फिसौ जिखिना दङ बेखौ गाबोन समफोरनि गेजेराव जोङो फोजोबनो थाखाय खामानि मावगासिनो दं आं रायजो राजाखौ खावलायगोन जिहेतु बे बुलुर बादायलायनाया जोंनि ओनसोलाव मोनसेल' बुलुर बादायलायनाय जाय भारतनाङारि खुङो थांनाय कभिडनि समाव बे गेलेनायनि जि मोनसे थासारि बा बे गेलेनायनि हाबाफारिखौ एसे जोङो खमायनो गोनां जादोंमोन नाथाय 2021निफ्राय जों आरोबाव खालामदों आरो देग्लायहै जोङो बेखौ बांसिनै गाजा गोमजायै जों खालामनो नागिरदों दा बेखायनो बे ओनसोलनि गासैबो रायजो राजा बिथांमोनखौ 8 आरो 9 खालाराव बयखौबो फैनो थाखाय आं खावलायगोन आरो 9 खालाराव जिहेतु बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथाङा फैगोन दा बेखायनो फाइनाल गेमा एबा जोबथा बादायलायनायखौ जोङो मोनाबिलि 5 रिंगानिफ्राय होगोन दा बेखायनो बयखौबो आङो खावलायहरदों जाहाथे बयबो लैहोर लैहोर फैनानै गेलेनायखौ नायफैयो लोगोसे बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जानाय सासे मुंख्लंखौ बयबो जाहाथे मान होफैयो आं बेखौनो खावलायहरो जि 21थि जि भारतनां बुलुर बादायलायनाय अन्थाइग्रा बड'सा बिर जोहोलाव बिथांनि मुङाव जिहेतुके नैबे बुलुर बादायलायनायखौ होबोदों देग्लाय 21थि बोसोर जाबाय दा जोङो बानजाय आफाद हिसाबै जोङो 7, 8, 9 बे सानथामनि जे हाबाफारि जों खुंफुंनो लानाय जे बुलुर बादायलायनाय बे बुलुर बादायलायनायखौ मोजां भाबे जाफुंसार होनो थाखाय बानजाय आफाद हिसाबै जोङो साखाफारा जादों जों सानो माने दिनै 70% बा 70% जिखिनि माने खामानि बे खामानिया जाबाय आरो 30% खामानिया आद्रा दंबावो जों आसा फारियो नैबे साननैनि गेजेराव जों जिखिनि आद्रा खामानिफोर दङ बे खामानिफोरखौ जोङो मोजां भाबे मावफुंजोबनो हागोन बेखौ मिजिंथिनाय जादों
बबे टीमनिफ्राय हांख्रायनाय जागोन? जोङो माने देग्लाय जिहेथुके बोसोरफ्रोमबो अल इन्डिया लेभेलनिफ्राय जोङो हांख्रायनाय जायो। देग्लायबो जोङो आसामनि बाहेरनि मोनब्रै जि टीम बेखौ हांख्रायदों, लोगोसे आसामनि मोनब्रै जि टीम बेखौ हांख्रायनानै 8टा टीम जोङो हांख्रायनानै नैबेयाव गेलेहोनायनि जि हाबाफारि बेखौ जोङो लानाय जादों। दिल्लीनिफ्राय जों मोनसे माने बुलुर बादायगिरि बिथांमोनखौ हांख्रायदों। ओमफ्राय गुजरात, झारखन्ड, NF रेलवे, बिदिनो आसाम पुलिस, आसामनि इलेक्ट्रिसिटि बर्ड, सरभग आरो जोंनि ओनसोलनि भेरगावनिफ्रायबो मोनसे टीम दङ। दा बे हिसाबै जोङो मोन 8 टीमखौ लानानै जे 24थि जि अल इन्डिया अन्थाइगोरा बड'सा जि वर्ल्ड काप चेम्पियनशिप 2024 बेखौ गेलेहोनायनि जे हाबाफारि बेखौ जोङो लादों। आसा फारियो जे सानथामनि जि बुलुर बादायलायनाय जि हाबाफारि बे हाबाफारिखौ बयनिबो मदद आरो हेफाजाबजों जोङो मोजां भाबै जाफुंसार होनो हागोन बेखौ जोङो मिजिंथिनाय जादों। 7 अक्ट' खालि जोङो गासैबो टीम लोगोसे जिखिनि अफिसियेल दङ बिथांमोनखौ जोङो रिपर्टिं खालामनो थाखाय बिथांमोनखौ खावलायदों। 8 आरो 9 बे अक्ट'निफ्राय जों खेलाखौ गेलेहोनाय जागोन। दा बिदिनो जोङो 9 अक्ट' खालि फुंनि जे हाबाफारि बे हाबाफारि हिसाबै जों अन्थाइगोरानि बिथांनि जि गामि बे गामियाव बिथांनि फबनाय जायगायाव जोङो बिबार बावनाय जे हाबाफारि बेखौ जोङो बोसोरफ्रोमबो लायो, देग्लायबो लागोन। बेजों लोगोसे जोंनि गेलेनायखौ बेखेवनाय जे हाबाफारि बे हाबाफारियाव जोंनि बिटिआरनि मानगोनां CM बिथां प्रमद बर'खौ जों हांख्रायदों। बिथाङा जोंनि गेजेराव नुजाथिनानै जोंनि जि जोबथा जि बुलुर बादायलायनाय बे बुलुर बादायलायनायखौ बिथाङा बेखेवनो हागोन। बेजों लोगोसे जोंनि आसामनि आसाम एसेम्ब्लिनि स्पिकार बिथां मानगेरात बिस्वजित दैमारि सार बिथाङाबो फैगोन। लोगोसे जोंनि बिटिआरनि माने स्पिकार बिथां कातिराम बर' बिथांखौबो जोङो हांख्रायदों। आरो बेजोंनो लोगोसे जोंनि ओनसोलनिजों लोगोसे आरो गोबां जोंनि बिटिआरनि EM MCLA बिथांमोनखौ जों हांख्रायदों, बिथांमोनाबो फैगोन। जों आसा फारियो फैबाय थानाय जि 7, 8, 9 बे सानथामनि जि हाबाफारि बुलुर बादायलायनाय बे हाबाफारियाव बयबो मदद आरो हेफाजाबखौ होनानै जोंखौ बान्जा आफादखौ हेफाजाबखौ होफैगोन बेखौ जोङो मिजिंथिदों। आरो आसा फारियो जोङो जोंनि जि बुलुर बादायलायनाय बे बुलुर बादायलायनायखौ गासैबो रायजो राजाफ्रा अनसायनानै जोंखौ नायफैगोन बेखौ जोङो मिजिंथिनाय जादों।